फैनाया MLA बो फैदोंनो BTC आसो लानो फैदोंनो मैया दाबो बिटिआर जायाखैलै गावसोर बिटिआर सि फोरमाय थायो जों बानायनाय लामा बेजोंनो गारिया खारना थांनानै रायबावो जेबो मावाखैना जों बानायनाय सेक्रेटारियेट बेवहायनो जनानै फैसाया जागासिनो दं आरो जों जेबो बानायाखै होनना बुङो जों बानायनाय गेस्ट हाउस बेहायनो जिरायनानै जोंखौ रायबाय थायो 5 बोसोर नायबाय प्रमद बर' सरकारखौ बियो जेबो मावनो हायाखै बेखौ नोंथांमोना प्रमान होदों नोंथांमोना लुबैदोंमोन गामियाव एसे फिसा फिसौ खामानि जागोन नामा बा गावनि फंबाय बिनानाव बा फिसाला फिसाजो जायफोर MA BA पास जानाय दङ बिसोरो माबा मोनसे गावनि थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे राहा मा मोनगोन नामा साख्रिखौ मोनाबाबो माबा मोनसे खामानि मावनानै जानायनि सुबिदा मोनगोन नामा बेफोरखौ सानदोंमोन खिन्थु मोनाखै नङा आरो देरहानायबो नङा बिफानो देरहागोन जोङो जेनेबा सरकार दानो हायाखिसै UPPला सरकार दाबाय सरकार दानाय लोगो लोगो बिसोरो गासिबो UPP जानानै थांजोब्बाय आसा खालामदोंमोन ओरैनो थाङा होनना बुंदों ओरैनो बिना फैसायाव सोरबा BJPआनो जा सोरबा कंग्रेसआनो जा सोरबा BPआनो जा सोरबा UPPआनो जा ओरैनो थाङा माबा मोनसे आसा खालामदों खिन्थु बे आसा खालामनायखौ नोंथांमोना दिनै मोनगोनखौ नुहुराखै 5 बोसोर जाबाय माला मावबावनो इलेक्सना जाफिननोसै दा बेवहायनो नोंथांमोना खुद्रिनानै UPPL आरो BJPखौ गारनानै BPखौ हाबनो हाबाखै दा जोंबो जेनेबा जोङो इलेक्सनाव देरहाखागोन एबाराव जोङो सरकार दाखागोन सरकार दानायनि उनाव नोंथांमोना जायखौ आसा खालामनानै जोंनो भट होदों बे खामानिखौ जुदि जों मावनानै होआबा आंखौ आरो नेक्स्ट टाइम लेंहरगोन बे सोरमांगा दै खुरखानायखौ जों बान्दो खोथेजानो लुबैयाखैबा ना जावख्ल'ना होसिनांगौ खोथेनांगौ ना जावख्ल'ना होसिनांगौ दा माथो दा बेखौ जोङो जुदि मावनानै होआबा नोंसोरो जोंजों थाफा मानो थानो भटआ होखांनायनि उनाव जों जुदि खामानि मावना होआबा नोंसोर जोंजों फैखागोन जोंखौ रागासिनगोन जोङो बुंदों रायजोफोरखौ नोंसोर बिसास खालाम BPआ जिखिनि खामानि मावनो हायो बेखौसो प्रसार खालाम बिनि बादै जुदा प्रसार खालामा जों ओरैनो बुंलानानै लाब गैया प्रमद बर' बादि न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा मिथिबाय प्रमद बर' बादि न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा बे सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै जों जानला मोनला मोनगोन 75,000 जों बुङा 20,000 25,000खौथ' मोनखायो जोंनि दिनावबो मोनखायो होगोन जों बेखौबो साख्रिया दङ सोरबाया मोनगोन सोरबाया मोना गामिफ्रावथ' आजिखालि मेरला BA पास MA पास दंलै गैया होनबा नोंसिनाव मेरला दङ दा जोङो ओंखायनो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बोरै बिसोरो थांनानै थानो हायो बेनि थाखाय जोङो माखासे स्किम लादों गासिबो साख्रि मावनानै जाजोबनो हाया बा साख्रि मोनजोबा साख्रि मोनै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोबो थांनानै थानायनि लामा खोन्थानो थाखाय खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय जोङो बोसोराव 100 कोटि बाहायगोन होननानै जोङो खोथा होबाय थादों जोङो जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जोंनि फंबाय बिनानाव गावनि गथ' गथायफोरनि थाखायसो जों सिन्था खालामदों जोंनि दिनाथ' बारबोबाय जोंथ' माबा माबि मावनानै जानांगौ नोंनि गथ' गथायफोर फंबाय बिनानावफोर गैया होनबा बिराद बेनि थाखाय जों मावलांनांगौ ओरैनो हप्ता बुंबा जानाय नङा प्रमद बर'ना 1 मासल'सै 31 तारिख मासनि उनाव बियो खुनु खागज कलम दैनो हाला ओरैनो नामाव सिट मोनगोन खुनु अर्डारबो होनो हाया खुनु सेंसन खालामनो हाया खुनु एप्रुभबो खालामनो हाया फैसाबो रिलिज खालामनो हाया
जोब्बाय दा मार्चनि 2 तारिख दिनै 28 29 दिन दंबावो 31 मासआनो जोब्बाय